दिनैसिमबो क'क्राझारनि लांगोना मोखाङाव मानो लिरनो हायाखै बेखौल' रायजो राजाफोरनो फिननाय हो दिफेन बर' जुदि दम दङब्ला गोहो दङब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय होननानै बुंदोंथ' खिन्थादो रायजोफोरनो आरो प्रमद बर'आबो खिन्थानानै हो रायजो राजाफोरनो बिटिसि ना बिटिआर बेखौल' खोन्था 5 बोसोराव डेभेलप जानाय जायिखौ जोंनो नाङा वी डोन्ट वान्ट जास्ट वी वान्ट रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ आरो बिथाङा थाबैनो गनांगौ होननानै प्रमद बर'खौ फुथुला मुसुखा बानायनानै साव अब्लानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोनगोन रन्जन दैमारिया मास मोनसेनि गेजेराव जुदि गवाब्ला कन्टिनिउवासलि आन्दलन खालामगोन जों रिजाइनेसन होगोन सरकारखौ जों सिफायगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुं दिफेन बर' प्रमद बर' जुदि गोहो दङब्ला आरो बिटिसि ना बिटिआर दिनैनो गाबोननो 24 घन्टानि गेजेरावनो रायजो राजाफोरनो खिन्थानि थाखाय लिरनो हायाखै व्हाइ इउ केन नट राइट मानो लिरनो हायाखै बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो रन्जन दैमारिया माब्ला गगोन प्रमद बर'नाव डेडलाइन बि प्रमद बर'नाव सों माला गगोन रन्जन दैमारिया जुदि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाब्ला बिनि दायनिगिरिया प्रमद बर' जागोन होननानै दिफेन बर'आ गाबोन बुंनांगौ रायजो राजाफोरनो खिन्थानानै होनांगौ अब्लानो जोंनि रायजो राजाया गोजोनगोन 4 बोसोर बिथांमोना मा खालामनानै थाबोखो दानिया जोंनि दुलाराय बिटिसिनि रायजो राजाफ्रा सानदो बिथांमोननि जि खोथा बुंनाय दिनै फैयै फैयै जों नुनो मोनबाय गासिबो थगायजोबनाय रायजो राजाफोर नाथाय नै बिटिसि इलेक्सना खाथि सौफैनायखाय बिथांमोनहा सोमावसारनायनि खोथा बुंदों बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायाबा 2024नि सिगां सोमावसारगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन दिनै 2024आबो थांबाय दिनै 2025 जालायलायबाय रायजो राजाफोर within 5 years 5 बोसोराव बयनोबो समान मोनथाय अधिकार होगोन होननानै बुंनाया दिनै इनकमप्लिट रायजो राजाफोर आरो बिथाङा बुंबाय बिटिआर एकर्डनि दफाया जुदि within 5 years जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला आं सुइसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो होथों बियो नंखाय होननानै बियो बुंनानै लानो हाया रायजो राजाफोर प्रमद बर'आ समायखिरा लाखानाय अलरेडि जुदि इमप्लिमेन्ट जायाबा आं सुइसाइड खालामनानै थैगोन होननानै बुंदों आरो प्रमद बर'आ फिननाय होथों बियो 5 बोसोर जाबाय दिनैसिमबो मानो बिटिआर लिरनो हायाखै रायजो राजाफोरनो फिननाय हो 5 बोसोराव मा खामानि मावखो 17 बोसोरनि खोथाखौ बाद दोन दिनै नोंथांमोना लाजिनांगौ बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै दिनै बिटिसिनि इएम एमसिएलए व्हाटएभार नोंथांमोना दिनै जानायनि अपरचुनिटिसखौ मोन्दों नाथाय दिनै आरो रायजो राजाफोरखौ बिथांमोना थगायबावनो नागिरदों ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ आं आपिल खालामो नोंथांमोना सांग्रां जा मानोना प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन डिउरिं दिस टाइम बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौमानि सोमावसारबाय थागोन ओरै 50 डिभाइड आसाम 50-50 होननानै बिथाङा बास खर'आव गाखोनानै सोमावसारदोंमोन रायजो राजाफोर दिनै नोंथांमोना नुबाय प्रमद बर'आ माबायदि खोथा बुङामोन दिनैथ' नोंथांमोना ग्रेजुवेटलि नुनो मोनबाय बिटिसिनि चिफ इएम जाया होननानै बुंग्रा मानसिया दिनै बर'नि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट एगेन वी डोन्ट वान्ट टु मुभमेन्ट होननानै बिथाङा साइन खालामनानै फैदों अराय समनि थाखाय नाथाय दिनैनि दिनाव दिफेन बर' एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर' बिथाङा दिनै सोमावसारनायनि खोथा बुंदों बिटिआर एग्रिमेन्टजों मोनजोब्बाय जाजोब्बाय बर' जाथिनि गांनाय उखैनाय गासिबो एभ्रिथिं फुलफिलमेन्ट जाबाय होननानै बुंनाया दिनै मानि थाखायथो राजा लामायाव सोमावसारफिननो एबा आन्दलन खालामफिननायनि खोथा आरो आन्दलन खालामफिननांगौनि गोनांथि जानानै फैखो दानिया रायजो राजाफोरनो प्रमद बर'आ फिननाय होदो बिटिआर एग्रिमेन्टआ मा आरो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिया माबायदि उन्नयन जाखो दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन बे टाइमाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफमोन बे टाइमाव प्रमद बर'आ साउटिं खालामदोंमोन फुरा अप्रेस खालामदोंमोन
जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया कन्टिनिउवासलि आन्दालन खालामबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। रायजो राजाफोर दिनै प्रमद बर'आ बावगारलांजोब्बाय। हाग्रामा महिलारि बिथांखौ क्रिटिसाइज खालामदोंमोन। बिथाङा बर' जाथिनि मोजांखौ लुबैया, बर' जाथिनि सेन्टिमेन्ट गैया, ब्लाड गैया होननानै प्रमद बर'आ गोबां क्रिटिसाइज खालामदोंमोन, बखिबोदोंमोन। बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरियानि खुनु गोनांथि गैया होननानै बुंग्रा मानसिया दिनै मा जाखो? प्रमद बर'आ दिनै बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै गावनो बुंबाय। दिपेन बर'आ बुंनानै लाबाय, जेब्ला नोंथांमोना आन्दालन खालामदोंमोन बे टाइमाव मा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि क्राइटेरिया दंमोन नामा? बिथांखि दंमोन नामा? दानिया जोंनि रायजो राजाफोरनो फिननाय हो। मानि थाखाय पिस एग्रिमेन्ट खालामामोन? दिनै नोंथांमोना आन्दालन खालामफिननायनि खोथा बुंदों दिपेन बर'। फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया स्टिल दिनैसिमबो जेलाव। मानि थाखाय जेलाव? स्ट्रंलि खामानि मावगासिनो दं। रन्जन दैमारिया उदां जाबाय होननानै बुंनाया दिनै बिथाङा मानो जेलाव थाबावखो? मानि थाखाय दिनैसिमबो जेलाव दं? बिनि फिननायखौ हो। फिननायखौ हो रायजो राजाफोरनो। नोंथांमोना दि सोमावसारफिननायनि खोथा बुंदों, फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै नोंथांमोना सरकारखौ मानो दिनैसिमबो मानो बुंनो हायाखै? मानो दरना होनो हायाखै? बिनि सायाव मानो नोंथांमोना साउथिं होनो हायाखै? मानो अप्रेस खालामनो हायाखै? जाहोना मा? रन्जन दैमारिनि थाखाय बिथांमोना खनसेबो दरना खारजुखुसि लायाखै। प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन बे टाइमाव दिपेन बर', प्रमद बर' बिथांमोनहा हाग्रामा महिलारि बिथांखौ दरना होयोमोन, मुसुखा बानायनानै सावोमोन। मोनसे फिसा दायनि थाखायनो बिथांखौ हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना मुसुखा बानायनानै एबा फुथुला बानायनानै सावोमोन। दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो आफ्टार साइनिं पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ। मानि थाखाय होननानै प्रमद बर'नाव मानो कुइसन खालामनो हायाखै? दिपेन बर', रायजो राजाफोरनो फिननाय हो। 5 बोसोर जानोसै दिनैसिमबो जेलाव दं। रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनांगौ होननानै नोंथांमोना मानो आन्दालन, मानो मुसुखा प्रमद बर'खौ मानो दरना होनो हायाखै? वाइ? रायजो राजाफोरनो खिन्थानानै हो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जेब्लायबो पलिटिकेलाइज खोथा बुंनानै जेबो लाब गैया। इफ इउ वान्ट टु बी पलिटिशियान देन रिजाइनेसन हो, देन जइन जा पलिटिक्सआव। अके? रायजो राजाफोरखौ बेबायदि बारे बारे थगायबाय थानो नाङा, मिसलिडिं खालामनो नाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै एसे फ्रुइटफुल, मिनिंफुलनेस खोथाखौ नोंथाङा बुंनांगौ। अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि बिथांनि जि खोथा बुंनाय गासिबो आननेसेसारि, आनएक्सपेक्टेड। बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायदों। दिपेन बर'आ फिननाय होनांगौ। दिपेन बर'आ 4 बोसोर जाबाय दिनैसिमबो मानो बिटिसि, मानो बिटिआर लिरनो हायाखै? खुगाजोंल' मानो बुंबाय थादों? दिपेन बर'आ रायजो राजाफोरनो फिननाय होनांगौ। आरो रायजो राजाफ्रा कुइसन खालाम। इलेक्सना सफैबाय रायजो राजाफोर, दिनैसिमबो मानो बिटिसि लिरनो हायाखै? व्हाट इज द मेन रिजन? उसका मतलब क्या है? रायजो राजाफोरनो फिननाय हो। नोंथांमोना दि बुंदों बिटिआर एग्रिमेन्ट जानानै लट्स अफ डेभेलप जाबाय, गोबां हिउज डेभेलप जाबाय, वेल डेभेलप जाबाय, बर' जाथिया जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन गासिबो एभ्रिथिं फुलफिलमेन्ट जाबाय होननानै नोंथांमोना बुंदोंमोन। दानिया नै समानो जोब्बाय, फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय उदां जायाखै। बेलाय माबायदिथो एकर्ड जाखो? दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड? रायजो राजाफोरनो बिनि सायाव ब्रडलि एक्सप्लेनेसन होदो। दिपेन बर' दिनैसिमबो मानो बिटिसि लिरनो हायाखै? नों दा प्रमद बर'आ बुंदों, जयन्त बसुमतारिया बुंदोंमोन बिटिसि गैला, डिनाउन्सिं जाबाय। डिनाउन्सिंआ मा बुस्थु? व्हाट डाज इट मिन? रायजो राजाफोरनो फिननाय होदो, खिन्थादो। जुदि डिनाउन्सिं जामारबायमोनब्ला दिनैसिमबो मानोथो बिटिसि लिरखो नोंसोरलाय? मानो लिरखो? बिटिसिआ मा बुस्थु? बिटिआरआ मा? दाना समाथ' जोब्बाय। 5 बोसोर बिटिआर एग्रिमेन्टनि जि समय, जि टाइम्स, बेथ' जोब्बाय।
5 बोसोर जाबायानो एप्रक्सिमेटलि जानोसै रायजो राजाफोरनो दानिया खिन्थादो BTC ना BTR what are the differentiation between BTC and BTR BTR ना BTC खिन्थादो माब्ला डिनाउन्सिं जाया डिनाउन्सिंआ माखौ होनो जुदि रिजेक्टेड जाबायब्ला दिनैसिमबो मानो BTC लिरखो BTR खौ मानो अफिसियेलि दिनैसिमबो क'क्राझारनि लांगोना मोखाङाव मानो लिरनो हायाखै बेखौल' रायजो राजाफोरनो फिननाय हो दिफेन बर' जुदि दम दङब्ला गोहो दङब्ला BTR एग्रिमेन्ट जाबाय होननानै बुंदोंथ' खिन्थादो रायजोफोरनो आरो प्रमद बर'आबो खिन्थानानै हो रायजो राजाफोरनो BTC ना BTR बेखौल' खोन्था 5 बोसोराव नोंथांनि खामानि मावनायनि जेबो जोंनो हिसाब नाङा रायजो राजाफोरनो खिन्थादो 5 बोसोर जाबाय BTC ना BTR मानि थाखाय BTC दिनैसिमबो जुदि BTCआ डिनाउन्सिं जामारबायब्ला दिनैसिमबो मानो BTR लिरनो हायाखै क'क्राझारनि सेक्रेटारि अफिसनि गेटनि लांगोना मोखाङाव BTC बिथांमोना मानो BTR लिरनाखै बेखौल' खोन्था रायजो राजाफोरनो अब्लानो जोंनि BTCनि रायजो राजाफ्रा सेटिसफाइ जागोन नामा महिलारि बिथांनि रिजर्टखौ नोंथांमोना दरना होनो हायो नाथाय फाउन्डार अफ NDB रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलनिफ्रायदि उदां जायाखै बिनि थाखाय दिनैसिमबो मानि थाखाय आन्दालन खालामनो हायाखै एबा दरना होनो हायाखै बेखौ खिन्थादो रायजो राजाफोरनो दिफेन बर' प्रमद बर' आरो रन्जन दैमारिया मास मोनसेनि गेजेराव जुदि गवाब्ला कन्टिनिउवासलि आन्दालन खालामगोन जों रिजाइनेसन होगोन सरकारखौ जों सिफायगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुं दिफेन बर' प्रमद बर' जुदि गोहो दङब्ला आरो BTC ना BTR दिनैनो गाबोननो 24 घन्टानि गेजेरावनो रायजो राजाफोरनो खिन्थानि थाखाय लिरनो हायाखै why you cannot write मानो लिरनो हायाखै बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो आरो फाइनालि जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आं आपिल खालामो नोंथांमोना फैबाय थानाय समाव UPPL पार्टिनो भट होनो नाङा मानोना BTCखौ दंस' खालामबाय जेरैबायदि जौगानांगौमोन दंस' गासिबो जेरैबायदि सिमां सुजुदोंमोन जेरैबायदि आसा खालामदोंमोन गासिबो थगायजोबनाय बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया बड'लेण्ड नांला होननानै लिरना गारबोग्रा फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन लिरना गारबोखांनायनि उनाव माबा गोदान बड'लेण्ड बिफिननायनि एबा BTR एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायैनि थाखाय सोमावसारफिनसैनो